खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ जे आसाम नाङैनो बे समाव मोनद' हारिनो एसटि होनाय आरो एसटि नि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि बे सोलिबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जे थारैनो मख'नांगोन जे बे समाव एसटि दाबिनि थाखायबो गोबां सोमावसारदों आरो बेराफारसेजों बे समाव जाय मोनद' हारिनो जाय एडभान्सारि बे एडभान्सारिनि एसटि होनायनि बेरेखाबो बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों जे दिनैनि सानाव जे आसाम केबिनेटआ बेनि सायाव बे आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय हाबाफारि जागोन एबा आसाम आयेन आफादावनो दिनै जे मोनद' हारिनि एसटि होनायनि जेखिनि बिल एबा बिथांखि बे बिथांखिया गनायथि मोननायनि मोनसे लामायाव जायखौ नोजोर बोनानै बे समाव आसाम नाङैनो जे ट्राइबेल हारिफोरा जाय मोनजिब्रैथा ट्राइबेल हारिफोरा गोख्रों भाबै सोमावसारदों थिग बेबायदिनो सिआइटिआव क'क्राझारनि सिआइटिआबो बे समाव उनफिनना थायाखै बे क'क्राझार सिआइटिनि फरायसाफोरा गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो गमामायैनो जुदि एसटि होनायनि गनायथि जुदि होमारोब्ला जे फैबाय थानाय समाव गिख्रंथावै सोमावसारनाय जागोन आरो बेखौ फेस खालामनो थाखाय बे समाव सरकारा थियारि जा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों क'क्राझार सिआइटिनि फरायसा बिथांमोना थारैनो मख'नांगोन एबा बुंनांगोन जे बे समाव रायजो नाङैनो आरो बिटिसिनि ओनसोलफोरनि थागिबि जाय बिथांमोना गोलाव समनिफ्रायनो जे एसटि जाखिनि थाखानाय जे एसटिफोर बे एसटिफोरा जा बेनि जे मर्यादा बे मर्यादाखौ मोनबोदों आरो बेवहाय गोबां सुबुं थानाय जाय जोबोदनो मोनसे एडभान्स सोलोंथाइनि बिथिङाव बुं गासै बिथिङावबो एडभान्स बै हारिफोरनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिआ गोहोम गोग्लैगोन जायखौ मोनदांदों जे कलेजनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन बिथिङाव जे साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गोबां जेंनायाव गोग्लैगोन बेखौ मोनदांदों फरायसाफोरा आरो जायखौ नोजोर बोनानै गोख्रों भाबै सोमावसारदों मैयानि सानावबो क'क्राझार सिआइटिआव जे फरायसाफोरा गोख्रों सोमावसारदों जे हिमन्त बिश्व शर्मा हुसियार आसाम सरकार हुसियार मोनद' हारिनो एसटि होनो मोना होननानै बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बेवहाय गोख्रोङै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होयोब्ला सोरखारा थियारि जाना थादों जे जों जेरैखि जाया राजा लामा ओंखारनानै गोख्रों भाबै सोमावसारगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों जे क'क्राझार सिआइटिनि फरायसा बिथांमोना सिआइटि क'क्राझार যিটো আমাৰ গোটেই অসমৰ বা আমাৰ নৰ্থ ইষ্টৰ বহুত মানে ষ্টুডেণ্ট মানে অধ্যয়ন কৰি আছে তেওঁলোক মানে বিভিন্ন ট্ৰাইবত আছে ট্ৰাইবেলে হয় গোটেইখিনি আমি একলগ লৈ আমি আমাৰ যোনটো ছটা জনগোষ্ঠীক মানে জনজাতিকৰণ প্ৰদান কৰা এইটো মানে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বত যিটো মানে সেইদিনাখন 26 নৱেম্বৰত এটা মন্ত্ৰীসভাত তেওঁলোকে এপ্ৰুভ কৰাৰ মানে এটা সিদ্ধান্ত লৈছে সেইটো আমি চিআইটি ষ্টুডেণ্টৰ তৰফৰ পৰা অনুৰোধ কৰোঁ যে অতি শীঘ্ৰে এইটো যিটো ডিচিশ্যন লৈছে এইটো উইথড্ৰ কৰিব লাগে আৰু আমাৰ এইটো অনুৰোধ যে আপোনালোকে যদি সেইটো মানে উইথড্ৰ নকৰে তো আমি পথত ওলাবৰ কাৰণে আপোনালোকে ভয়াৱহ পৰিস্থিতিৰ সন্মুখীন হ'বলৈ সাজু থাকক এইটোৱে আমাৰ পৰা অনুৰোধ আৰু অতি শীঘ্ৰে এইটো উইথড্ৰ কৰিব লাগে যাতে আমাৰ যিহেতু যিখিনি আমাৰ সা সুবিধা এইবিলাক যাতে একো মানে নষ্ট নহয় বা আমাৰ প্ৰভাৱ নপৰে সেইটো কাৰণে আপোনাক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু STV বুলি কোনো কনষ্টিটিউশ্যনত লিখা নাই যে STV দিব পাৰে বুলি এইটো টোটেলি আনকনষ্টিটিউশ্যনেল আৰু যিখিনি ছটা জনগোষ্ঠী জনজাতিকৰণ দাবী কৰি আছে তেওঁলোকে ভালকৈ বুজি লোৱাটো ভাল এইটো ৰাজনীতি এটা খেলত আপোনালোকে চামিল হ'ব নালাগে আৰু আমি যিখিনি জনজাতি হিচাপত আমি এতিয়া বসবাস কৰি আছোঁ অসমত এইটো আমি কোনো পদ্য হ'ব নিদিওঁ লাগিলে আমি জান দি দিম কেতিয়াও আমি জনজাতি ছটা উন্নত জাতিবিলাকক আমি জনজাতিকৰণ হ'বলৈ কেতিয়াও নিদিওঁ তো সেইটো আমাৰ পৰা দাবী জনালে জয় বড়োহাৰিণী জয় বড়োহাৰিণী জয় বড়োহাৰিণী दिनै बयबो जोङो बेहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलदा आलदा ट्राइबेल्सफ्रा जमा जानानै जोङो बै एसटि होनो नागिरनाय जे आसाम केबिनेटआव पास खालामदों बे पास खालामनायखौ जोङो दिनै बेनि बेरेखायै माने जोङो दिनै बेहाय गसंथानानै जोङो एगेन्स्टआव माने बै गसंथानायखौ जोङो होबथानो थाखाय जोङो दिनै बेहाय ज' जादों आरो आं बेखौनो बुंनो सानोदि जुदि बै जाय गोजौ देरखाहैनाय थांनाय गोजौ गोलावफोर गिदिर गोलावफोर बिसोरनो जुदि एसटि होनो थाङोबा जोंनि बे जाय
ट्राइब्स दङ अलरेडि ट्राइब्स जे एसटिफोर दंजोब अलरेडि दंखायो बे एसटिफ्रा जोंना गैया जालांगोन मोनसे समाव जोंनि जे ट्राइब्स दङ बे बुस्थुआ माने ट्राइब्स होननायानो सोदोबानो थाहैनाय नङा जोंनिया दा माने जोंनि आसामाव बर'आ टटेल पपुलेसन बर'नि पपुलेसना हाइएस्ट होननानै मिथियो जोङो बे माने बांसिन बिसोरनो जुदि एसटि होयोबा जोंनि बर' माबायाव कमिउनिटियाव बांसिन इफेक्ट होगोन आरोखि जोङो बे आरो बेलेग जे ट्राइबेल्स दङ बेथ' आस्ते आस्ते ओरैनो गोमालांनो हमखागोन ओरैनो आङो बेखौनो बुंनो सानोदि जे आरो जे गोजौ गोदोरफोर दङ जोंनि बे बिटिआरनिफ्राय एबा आसाम केबिनेटआव गेदेर गोलावफोर दं आं बिसोरखौ मोनसेल' रिक्वेस्ट खालामनो सानो जे बे आसाम केबिनेटआव जे पास खालामनाय बिल बे बिलखौ जोङो बे बिलखौ पास खालामनायखौ केन्सेल खालामनो थाखाय आङो माने प्रेसार क्रिएट खालामनो रिक्वेस्ट खालामो आरोखि दा बेनोसै आं